Ya, siang deh. Ah, cia. Guys, inilah naina gendam na biar gelina dong ada sini bagari TVS. Sampai jengko rod gari gelidin na mansur kita harus naik naik film jeng. Buya, deh, langsung. Ada? Langnanya panin sih. Nah, langna pani ba मा जागोन लोगोफोर दैयाव गोजावना फैदोना ना बिथिंनिफ्राय गोलैखो पात्ता मोनाखै बै इथिंनिफ्राय फैदों खोमा बोहैनानै गोदो मिथिला जायखिजाया थिखांना लांसै जोङो बाराबा हमदो फैया नाम्बार प्लेट दंना गैया मिथिया लांसै मानसि नायनो फैदों दे नै हारसाफोर दङ आमदानि थिखांना अ थिखांदो फानहैनोसै गरनैसो मोननायलाय अ बिराद अखा बोथोर ना दाथ' अखा हागासिनो ओंखायनो जों जास्ट ओरैनो माथारथिं बेरायनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव नैला बेयाव माबा गोलैना दङ नैला दैयाव बेयाव बाइक आरोना सोरनिबा नै माथारि साथिंनिफ्रायसो गोलैदोंना ना बोहैना फैदों बेखौथ' मिथिला जायखिजाया गोलैना दङ आरोना ओमफ्राय जों भाइजों आंजों फैदोंमोन जों सानैबो ओमफ्राय गोलैना दङ थिखांना लांनानै फानहैबा बिराद मोनगोन खिन्थु गरनैसो मोननायलाय ना जाया जा लांबाबो बेनो उनाव आरो जदसो नांनो हानाय ओंखायनो माथा मारि फैसालाना बेफोर थ' देखायबाय नोंथांमोननो ना बेखौनो नायनो फैदोंमोन जोङो भाया निला मालाय नायनानै सोरदोबा रायलाय हरबायानो खोमा फाननायनि ना भैया फाननायनि रायलाय हरबायानो खोमा नै गारि आइथिं गोलैना दङ नायगासिनो भाया थिखांसिगोनसो खोमा दसे थानानै ना नाम्बार प्लेटबो गोमावाखै मानसिया थ' लोगोफोर दहाय बेयाव आं मानसि थासोनायखाय भिडिअखौ एसेबां मोजां खिथायाखै नोंथांमोननो हयथ' सोरबा गोलैबायनानै हरफोराव फेनानै सालायना गोलैनानै मानसिया थैना थानोबो हानाय आरोना सिंफोराव हयथ' दैया बेयो स्पिड बोहोयो नालाय बे दैमाया दैमानिफ्रायसो फैखानाय दै बेयो सुख्लाय दैमा बेयो स्पिड बोहोयो नालाय हयथ' मानसिया गोलैदोंबा बोहैलांनोबो हानाय थैबायबायनानै नङाबा आरो बाइकआ बेयाव इसिबां गोजानाव फैना बेयावसो नांथाफैयाना बेयावनो गोलैदों आरोना लामाया मोजां नङा नालाय बे माथावरि लामा सोरबा सालायनानै हरफोराव फेबायबायनानै फैनानै गोलैफैनो हानाय आरोना बेयाव ओंखायनो बाइकआ दङ बेयावनो बाइकआ मोजाङानो बाइकआ मानसिफ्रा बिराद नायदों आरोना जमा जमा बिदिनो ओंखायनो नायनो फैदोंमोन जोंबो जोंनि गामि खाथियावनो दे बै नै बेनो जोंनि गामिया ओमफ्राय जेनेबा बेनो गामि नालाय जोंनि बे माथावरिया बे जोंनि ओमफ्राय बेयावनो माइ गायनाय मानाय बे जोंनि गामि गोजा आरोना नायनो फैदोंमोन जों हयथ' सोरबा गोलैबायनो हानाय फेनानै गोलैदोंबाथ' आरो बे थैखाबायबो जानानै बेयाव बेबायदि आरोना आरो रावबो बाइकखौ गारना थाङा नङा होमबा गोलैनानै जुदि जेबो जायाखैबा बाइकखौ बिदि मानो गारना थांनो दै बुजायावलाय ना सोरखौबा सासेबाबो लिंनानै बियो थिखांना लांगौमोन मालाय गारिखौ हयथ' थैनोबो हानाय हयथ' थैयाबो जानो हानाय बा बोहैना फैनोबो हानाय गेरान्टि गैया आरो ने खुनु बेनोसै जास्ट बेखौनो नायनो होनना फैदोंमोन आङो ओंखायनो भिडिअ बानायदों नोंथांमोननो देखायनो होननानै ना लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे थ' बाय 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 बाय